बहा थांनो लैसिखोला मानो नांगौहाय सेंग्रा गोसोआ आंनिथ' फिस्लायो सेंग्रा नुबाय लाइकी आसाम ट्रेक्टर माने की ओ मरमी आसाम ट्रेक्टर माने हल गाहरी मांस मदर बटल লগত হলে মিলি যায় लाइकी नागिरदों नानि गोखा गोखै खादों ना खिनो जायगा नागिरदों गोखा गोखै खादों ना खिनो जायगा नागिरदों लाइकी मैना मैना बयनिबो खुगायाव रावबो बावा खेबसेल' नुनायाव सिमांनि रानि आङो बर' रायजोआव फेर एन्ड लाभलि लगायना फैबाय आं मैना नोंनि मैना लाइकी 간제마 아유 하이마 너희 접어 간제마 लाइकी नोंनि गोदै रावा फागोला खालामबायसो माबोरै सहाय लाइकी फैफेरा फैफ्लांनानै नुफेरा नुफ्लांनानै फेसा दाउनि बायदि मेगना आगो दुर्गा बायदि महरा नोंखौ नुनानै फोथाखांरांबाय गोसोआ सिमांना मोगथां मोनलायलांबाय नायफा माफा सानखाथायमा दांहां माहां नुखाथायमा बैसोआ जाखो सेंग्राना बोराय आख' फाख' सैथि थांलाय फैलाय ना आग्लायबाय नासो थालांबायनाय नोंलाय ना जौजौआ जोंसो गोदावबायनाय लाइकी नोंनि फारसे नेवलाव नाय गोसोआ आगान सुरबाय नोंनि फारसे लाइकी हायाखै माले माथो आदा फान्था गेलासोलाय बबेयाव थांनो नागिरदों बबाव थांदों माने नुहुरदों ना हनै मालाय मानसिफ्रा मटर साइकेलाव लाइकी ओइ मावथि आमायनि दाहोना ओंखाम उखैलायाखै नामा खामानि मावनानै उखैया जायो हामानोथो आखाइ गोजा फैखो दैथ' लाबजायोना दै लाबोनो होनना फैयाखै आङो ओंखाम मोननायखौसो खोन्थानो फैदों लाइकी लटारि नांबाय मा गारि गारि नङा माथो जिनिसा बेनो हिन्जाव गोदान लै टिभि खालार लै हिन्जाव गोदान हिन्जाव लाइकी गोसोनि हास्थायनाय बारा जाबाय सना गोसोनि साननाय बारा जाबाय रजे गोसोनि हास्थायनाय बारा जाबाय सना लाइकी
likey, জেনের বাতি জ্বালাও রে জিকির করতে করতে আস্তে জিকির করতে করতে বাতি নিভে গেছে ওখানে জিকির করতেছে বাতি নিভা গেছে টুনটুনা টুনটুন বাতি likey,